हेल' लोगोफोर आङो दा दंफैयो बङाइगावआव दा जों थांनो ओंखारदों रुनिल बिनाव केक लायनो गाबोन जोंनि सिस्टारनि फिसाजो कामिया बेनि बार्थडे दं नालाय बेनि थाखाय केक लायनो ओंखारबाय जोङो दा फट' बिदिबा लोगोफोर जोंजों लोगोसे भिडिअखौ नायलांबाय थादो Sinar horma, kita nararo, polisi. कौन सी चॉकलेट चाहिए? कौन सी चॉकलेट? कच्चा मैंगो। कच्चा मैंगो कौन सा? ग्रीन का। अब बस मांगना। 1 रुपया का है आप? कच्चा मैंगो बोल के? 50 रुपया का। गेट बंद करो, गेट बंद करो। खाया ना? लोगोफोर नै दा जोङो बाजार मोनफैबाय गारिखौ बेयावनो स्टेन्ड खालामथ'बाय ओमफ्राय नै दा जों बाजारजों हाबलांसै माया बाजारजों हाबबाय लोगोफोर दा जोङो केकनि शपआव सौफैबाय आरोना दा जोङो केकखौ सेलेक्ट खालामगासिनो अबे मोनसेखौ लाबा गाहाम जागोन होननानै जों अर्डारबो खालामखानाय जायासै केकखौ समायबो थोआसै अर्डार खालामनो बेनि थाखायनो जोङो दा रेडिमेडखौनो लानांगौ जाना फैनोसै आरो जियानो जादोला जायखिजाया मोनसे सेलेक्ट खालामनानै लानोसै जोङो केकआथ' बहुद दङ मोजां मोजां जायखिजाया जों मोनसे जायखिजाया सेलेक्ट खालामनानै लानोसै आरो दा केकखौ बिदिब्ला जों माखौ लादों गाबोननि भिडिअआव नोंथांमोना नुसिगोन नेनानै थादो बिराद अखा हाबाय आरो दा बेखायनो जोङो मा खालामबावनो होननानै दख'नायाव हाबफैबाय दायो दा नै जों फास्रा नायदों आरो गांनै लाबाय जोङो साफा गांफा फास्राखौ दा अखा सिनानै फैबाय जोङो थिंख्लाब थिंख्लिबनो साहा लोंनोसै एबार दुंखांनायनि साहा फुदुंबाय नै गाइखेर फुदुंबाय थ' लोगोफोर बिदिबा दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय दा बाय बाय